आरो बिटिआरआव जोंखौ माबार सोसनफानांगौ हानि रिजाल्टआबो जोंनो माबार डिक्लेयार नांगौ नङाबा प्रमटआ बेयाव गफुराव आगान होफैनो मोननाय जानाय नङा। आगुनि बिएमएफनि चेयारमेन डेभिड बरगयारी बिथाङा बिटिआर गोरोबथानि सायाव सिमा बारायनायनि सायाव गोख्रों बिबुंथि। बिटिआर ओनसोलाव हाबफायै गफुरनि थालांनाय गामिनि रायजो राजाफोरा दुखु फोरमायदों। दुखुनांथाव बे बारावबो दासिमहालागै जोंनि माखासे बे अरुणाचल बर्डार थानाय गामिफ्रा सोरबा एफआरसि मोननाय गामिफ्राबो दासिमबो हाबाखै। सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा बिटिआरआव गं 41 गामि हाबगोनखौ गोजोननाय फोरमायदों। बे बिटिआर सरकारा हाबनायनि लोगो लोगो जों गोबां दावगानो हादों, गारि मथर सालायनो हादों, जों जेरावबो हेंथा मोनाखै, जों गोजोननाय बावदों। बेराफारसेथिं गफुरनि माखासे गामि थालांनायखौ गफुरनि गामिनि रायजो राजाफोरा दुखु फोरमायदों। दा दुखु मोननाय दङ, जोंनि बिखाया गावफ्लेजोबदों। अगुरि सिमुलगुरि ओनसोलफोरा बिटिआरआव गोग्लैजोब्बायब्ला सिमलागुरि राजगड़ जिंनि ओनसोला मानो गोग्लैदिया? दा दुखु मोननाय दङ, जोंनि बिखाया गावफ्लेजोबदों। मानो होनोबा दिनै ओरै गथै माबाया ओरै दानखे दुनखे गावलांजोबनानै दिनै औगुरि सिमुलगुरि बेफोरो जुदि बिटिआरआव जुदि गोग्लैजोब्बायब्ला दिनै सिमलागुरि जोंनि सिमलागुरिया राजगड़ जिङा मानो गोग्लैदिया? प्रमद बर'आ बेखौ मा सान्दों? दिनै बे प्रमदआ दिनै बेखौ मा सान्दों? गामि दरनै दरथामा राजगड़ जिं जिङा बिटिआरआव हाबनांगौ गैयाब्ला दिनै जों मोनफ्रोमबो कालेक्सन मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मिटिं जायोब्ला तेजपुरफोर बायदियाव दाहार लानानैब्लाबो गारि भारा हमनानै मिटिं खुंनो थाङो। जुदि बे गामि दरनै दरथामा राजगड़ जिं जिङा जुदि बिटिआरआव जुदि हाबसननांगौ गैयाब्ला दिनै जोङो मोनफ्रोमबो कालेक्सन मोनफ्रोमबो फरायसा आफादनि मिटिं तेजपुरावनो जों खैबार जाखो 10-12 बार जाबाय। जोङो दाहार दुहार लानानैबाबो जोङो गारि भारा लानानै जोङो मिटिं खुंनो थाङो। लैहोर लैहोर रायजो राजाफोरा बिखानि थैखौ दै खालामनानै हेफाजाब हैदोंमोन। लैहोर लैहोर रायजो राजाफोरा बिखानि थैखौ दै खालामनानै दिनै बेयाव हेफाजाब हैदों। सिमलागुरि राजगड़ जिं जिं मिलनपुर दमनपुर बेफोर अरुणाचल बर्डारनि जिं जिंनिया मानो गैया? दिनै सिमलागुरि बे राजगड़ जिं जिं मिलनपुर दमनपुर बेफोर अरुणाचल बर्डार जिं जिंनिया मानो गैया? मानो दिनै फोसाव जायाखै? मानो दिनै जोङो प्रसाद मोनाखै? मा खालामनो सान्दों प्रमद बर'आ? मा खालामनो सान्दों प्रमदआ? प्रमद बर'आ गुबुन हारिनिखौ अनसायनानै गुबुन हारिनि हिनजाव लानानै बर' हारिनि गामिखौ राजगड़ जिं जिं अरुणाचल बर्डारखौ नायसननो मेगन गैया नामा बेनाव? बे प्रमदआ दिनै गुबुन हारिखौ लामानाय माबा अनसायनानै गुबुन हारि हिनजाव लानानै दिनै साला बे बर' हारि गामिखौ बर'नि राजगड़ जिं जिं अरुणाचल बर्डार जिं जिंखौ दिनै मानो नायसननो मेगन गैया नामा बेनाव? अरुणाचल फैनानै चिफ मिनिस्टारनो फाननानै जालांजोब्बाय होननानै गोख्रों बिबुंथि आगुनि बिएमएफनि चेयारमेन डेभिड बरगयारिया। आरो दाख्लै बियो बावाखैनो नै अरुणाचलाव बे फैयै फैयै जोंनि बे सिमा बाउन्डार जिं जिंखौ बियो चिफ मिनिस्टारनो फाननानै जालांजोबबाय बे मूर्खआ। बिटिआरखौ खेबबैसो रानबावगोन? बिटिआरखौ खेबबैसो रानबावगोन प्रमद? नोंखौ सारखौनो होनला जोङो। मालायफ्रा सार होनोबा आं सार होना। होमबा नोंनि मैलुआ मा थागोन? हारसानजों लाग्रा? अरुणाचल जिं जिंनि हाखौबो फानना जानो थोआ, बिटिआरखौबो बासि बासि गालांग्रा नोङो। मोसौ एफआरसियाथ' जानो होनो गथि डकुमेन्टस बिबाय थायो हरबाय थायो, दासिम एफआरसिनि माबायानो गैया जोंनि गामिया। एफआरसिनि खोथायाव जेनेबा फैसाफोर खांनानै लाङो नामा? खांनायाथ' लाङा, लांनाया जोंनि बे लामा खरसल', जोंनो थाबायनाय जोंनो खरस जानाय बेल'। खिन्थु गोजौ लेभेलाव जों हरफेरनो मोनाखै, बेबो थिग। थगायनानैबो लाब गैया, मिसा खोथाखौ बुंनानैबो लाब गैया। जों मावनानै दांनानै जाग्रा, जों खेथियक मानसि, साख्रि बाख्रिबो गैया, जोङो थगायनोबो गोसो गैया। जा नुदों जा मोनदों बेखौ बुंदों। नाथाय जोंनि बिटिआरआव जों लोगोसे नैबे हाया माबार जाफानांगौ जोंना, आरो बिटिआरआव जोंखौ माबार सोसनफानांगौ हानि रिजाल्टआबो जोंनो माबार डिक्लेयार नांगौ, नङाबा प्रमटआ बेयाव गफुराव
आगान होफैनो मोननाय जानाय नङा। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जामबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।